बेखेवफिननानै भेरगाव दख'रा एबसुनि बानजायनायाव बड'फा गोजाथिसालि मावथांखिनि हिसाबै थाखो गुदि फरायसालिनि फरायसाफोरखौ थाखो 3 आरो 4, 5 बेखौ लानानै रोंगौथि सायख' आनजाद खुंदों भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। दा बेयाव आंखौ बेखेवगिरि हिसाबै लिंनायखाय आङो बेयाव फैबाय, फैनानै बेखेवनानै फैबाय। दा जोङो नायदों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो उन्दै बैसोनिफ्रायनो बिथांमोननि उन्दै उन्दै गथ'फोरनि गेजेरावबो मोनसे सोलोंथाइनि बा गुन गोनां सोलोंथाइखौ माबोरै होनो हायो बेखौ नोजोर बोनानै टेलेन्ट सार्च बा रोंगौथि सायख' आनजाद खुंबोबाय थानाय जादों। देग्लाय भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 3थि खेब बा 3 बोसोराव आगान होबाय। दा बेबायदिनो बोसोरफ्रोमबो बिथांमोना खुंलांबाय थाथों आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोजां मोजां फरायसाफोर सोरजिजाथों बेखौ आं मिजिंथिदों। मा होनदोंमोन? ओरैनोथ' मबाइल हिसाबै नोङो गाज्रि नङा। दा जोङो बेखौ मोजां मोनसे लामाथिं जुदि लाङोबा जों मोजां जायो आरो गाज्रि मोनसे लामाथिं लाङोबा बे मोनसे गाज्रि जायो आरो। उन्दै उन्दै गथ'फोरखौ जुदि जोङो सोलोंथाइनि बायदिसिना जुदि मबाइलाव जुदि देखायोबा बिथांमोना बिनिफ्रायनो नोङो मालाबा इंराजि, एसामिस बा हिन्दी बेफोरखौ नों सोलोंना लानो हायो। नाथाय नों बिनि सोलायै नों बायदिसिना गेम गेलेनाय बायदिसिना बे हुदाखौ खालामोबा दा गाज्रि जागोन। आं बेखौनो बुंनो नागिरदों मोनसे मबाइला मोनसे बोगथाबमा मोनसे बिजों बा गावखौनो बबे लामाथिं थांदों मालाबा हमस्लाबनो हाया। ओंखायनो आङो नैबे समाव खावलायगोन उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे मबाइलनिफ्राय गोजानाव दोनो, जाहाथे लेखा फरायनायाव बांसिन गोसो होयो। मालाबा नों मा जायो उन्दै उन्दै गथ'फोरा मबाइलखौ नायबाय थानानै लेखा फरायनायखौ नोङो बावगारना थायो। दा ओंखायनो हानायसिम आं नैबे समाव खावलायगोन बिमा बिफा बिथांमोनखौ मबाइलनिफ्राय जाहाथे एसे जानगाराव थायो दोनो, लेखा फरायनायाव बांसिन गोसो होयो, आखल आखु दानाय लेखा फरायनाय हुदाखौ बारायो, बेखौनो आं खावलायगोन आरो बे समाव। टेलेन्ट सार्च एग्जाम होनायनि गुबै थांखिया बेनो गथ'फोरनि गेजेराव मोनसे गुन गोनां सोलोंथाइखौ जों सोनो हायो बा बिनि गेजेरजों माबायदि कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ जोङो होनो हायो, लिरो बेखौ नों उन्दैनिफ्रायनो जों फोरोंलाङोबा देरनानै जाहाथे बे एग्जाम होनो मोनसे होनाय बेखौ जाहाथे गिनाय मोनसे भाबा फैया। मालाबा जों फरायसाफ्रा जायो एग्जाम होनबानो गिनाय मोनसे माबाया फैयो। दा बे गिनाय माबाफोरखौ जोङो एसे होखारनो थाखाय बा नों कम्पिटिटिभ एग्जामफोराव माबायदि लिरो बेखौ फोरोंनाय मोनसे थांखिजों बिथांमोननि गेजेराव मोनसे मोजां फरायनायफोरखौ एसे सोना होनो थाखायनो बे मोनसे आनजादफोरखौ होनाय जादों।